हेल' र' आं मोनसे खामानियावसो दं माने मेडाम आं बुंदोंमोन माने नोंथांनि खामानियाथ' साक्सेसफुल जायोब्ला अफिसखौ सामलायनो थाखाय गोबां स्टाफनि गोनांथि जागोन औ नंगौ बेखौथ' नांखागोनानो नंगौ मेडाम जों मैया बेखौनो एसे सिन्था खालामनानै जों जयै सावरायलायनाय जादोंमोन टटेलि अफिस स्टाफआ साबेसे नांगोन आरो लेबारफोरालाय साबेसे नांगोन बायदि मेडाम बे इन्टारप्राइजआव जों हिसाब खालामनाय बायदिब्ला टटेलि 30 जनसो स्टाफ नांनो हागौ बिनि गेजेराव हौवाफोर 15 जनसो नांनो हागौ आरो हिन्जावफोर 15 जनसो नांनो हागौ भेरि गुड मेडाम बे इन्टारप्राइजनि खामानिखौ जों थाबैनो मावनांसिगोन नङाबा जोंनि इन्टारप्राइजआ बेसेन थानाय नङा औ नंगौ मेडाम अनुजाया थिखौनो बुंदों नङाब्ला जोंहा बिराद गिदिर खैफोदाव गोलैनो हागौ औ नंगौ समबार खोन्थानो हागोन ना आंनि टटेलि बाहायनाय राङा बेसेबां जाखो सरि मेडाम आं दहाय खिन्थानोसो बावदों गासै नोंथांनि इनभेस्टमेन्ट खालामनाया 50 लाखसो जाहैबाय थांग्राफोर नोङो दै बथल मोननै ब्लेक डग मोनसे लानानै फै वाइन शपआव आंखौ खिन्थाबो जागोन मेडाम लोगोफोर नोंस्राथ' होनबा आं थांनि Coming teachers. Yes, come in. सारनि बे लेखाया दहाय क्लासाव थाबोदोंमोन क्लासाव बावबोदोंमोन It's okay. आच्छा नोंसोर मा बुजिदों देंखोआरि फरायनायाव दुरबल जागासिनो दं आरो बेनि माखासे खारनफोरा बिमा बिफानि खारन दं नामा औ सार देंखोआरि सिगाङावहाय बिराद मोजां मार्क लानानै पास जादोंमोन दा बियो बिराद दुरबलाव फैबाय सार साननांगौनि बाथ्रा दं सार देंखोनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ फरायनायनि फारसे जेबो खेल खालामाखै जानो हागौ बेखायनो गथ'नि फरायनाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोगासिनो दं औ सार आंबो बेखौनो सानदों देंखोनि बिमा बिफाखौ लेंहरनानै रायलायोबा गाहाम जायो नामा औ सार आंबो बेखौनो सानदों दे होमबा बिदिनो जाथोंसै थांनायसै दे औ दे बाय बाय मामि नों माइरंसो सुगासिनो दं माथो नोमाया ओंखाम संनानै दोनलाखै नामा मामि आंखौ निमाहा हो आं गार्जेन मिटिंआव सहैनो हायासै बाबा आं फरायनायखौ दोनथ'नोसै नामा न'आवबो रावबो खामानि मावग्रा गैखाया आंनो मावनोसै देंखो देंखो एरमै आं न' सिङावनो दं फै
टिउसन थाङा नामा माथो दाबो रेडियानो जायाखै थांगोन न'नि खामानि मावनानै रेडिखौनो जानो मोनाखै आङो नोंसो खामानि मावदों न'आव रावबो गैया नामा ओहो मामि बाबा फुङावनो ओंखारलांखायोना बिसोरलाय आंसो मावखायो सानफ्रामबो खामानिखौ ओइ देंखो मैयानि जाथायखौ मिथिनानै आं नोंनि जानानै बोरैबा मोनदों है जाम्बि बेखौ खि रायलायबाय थायो नामा नङा देंखो बिदि मिथिनानैबो आपसेन्ट जानाया मोजां जायासै आरो नों बिसोरनो खिथाखादोंमोन ना ओमफ्राय नोंनि माम बाबायाबो थाङो होनखादोंमोन रोमै जाबाय दे बाद होदो आंना खाफालानो गाज्रिखा आरो आंनि जायगायाव मोनबा बिसोरखौ मालाबाबो माम बाबा होननाय नंखायामोन रोमै नों एसे बुजिनो नाजा नों बोरै एफा इदि बुंनो हायो आंजोंबाथ' जाखाया रागायानो बोरैबाथारखा आंना बै बारा दा बुंसै टिउसनाव थांनोसै आबै रोमैयालाय ए देंखो फैदों बेयाव जिरायफै आबै औ दे आबै नै रोमै आबै नै नों लोगो फैदों आयौ माला फैखो नोंलाय देंखो नै दासो फैदों बावाखै आबै देंखो रोमैया नोंनि खोथाखौ आंनि सिगाङाव बुंबाय थाफैयो आबै देंखो आं नोंखौ मिथिगौ बेसे दुखुआव दङ थेवब्लाबो नों न'खरनि जेंनाफोरखौ लानानैबाबो फरायनायखौ दागारथारदे आबै दे खोनासं आबै बयनिबो न'खराव दुखु सुखुआ थाखायो खस्थ'नि फिथाइयासो गोदै जायो आबै बिमा नों मानो दासिमबो बुजिनो रोङा मा खालि मबाइलल' उन्दुनाय टाइम जाबायना सानफ्रामबो न'आव थाया सानफ्रामबो बाहेरायावल' ओंखारलाङो बिदिजों बोरै न'खरा सुख जानो बिमा नों बुजिदो एसे मिथिखाया नामा नों आं मा खामानि मावदों खामानिखौ लानानै मावाबा मिथिगौ बिमा अब्लाबो न'खरनि खोथाखौ साननांगौ दङ ना दे जाबाय दे बांद्राय बुंबाय थानाङा आंखौ बेंगि नोङा आङो मा जाबावगोन बिमा नों मानो एसेबो बुजिनो रोङा उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो नोंहा आंहा दा उन्दुगोन बिमा ओइ बिमा सिखाला नामा ओइ बिमा थोद गावबा गाव सिखारनो हाया नामा उन्दुनायाव डिस्टार्ब आयौ देंखो ग्रोब जाबाय औ थो
ओइ सार सार न'आव दंना गैयाब्रा सार नै जों फैदोंमोन दंना गैयाब्रा थागोन मानो थाया जानो सोर जाखो ए माथो जों मा नोंसोरसोलाय औ मेडाम जोंसो सारखौसो नांगौमोन मेडाम जोंनो सारा दंना गैयाथाय मेडाम गैया बियो आरो मानो नांगौमोन आंजों रायलायबा जाया नामा नांथ'ला खोमा मेडाम जों उनाव फैफिनसै सारजोंल' रायलायजायो आंजों रायलायजालायि मा सिक्रेट खोथा बिलाय न'खर सिफायना होनो दासान्दै मिन्थिखाजोबो आं नोंसोरखौ मोनसेबो खामानि रोङै बेखार सेंग्राखौ मानिबा सान्दाखांनो फैयाखै बे सरि मेडाम बिदिब्ला जों थांसै थुदो सिख्ला गोरलै बायदि देलायनानै बहा थांनो नागिरखो टाउनावसो थांनो नागिरदों आं दसे दे दा फेनानै फैदोलै आरो मा फैलाबायनांगौ जाखोसै हेल' गाइस धनन्जय मा जादों नोंसोरलाय मानि टेनसन बिदि फिसा फिसौ टेनसनखौ माइनाव लानो नाङा गोसोखौ फ्रि खालाम आंनि एन्टारप्राइजआ साक्सेस जानायनि लामायाव नोंसोर बेबायदि टेनसन लाबाय थायोबा बोरै जालायखो मेडाम खोथाया सिरियासो नों दासिमबो मिथियाखै बेखायनो नों हमनो हायाखै मा सिरियास खोथा बेलाय प्लिज टेल मी मेडाम जों आरो मा बुंबावनो जों आरो नोंनि खाफालानो जोबोद आनलाखि मेडाम नंगौ मेडाम बिसोर जा खोथाखौ बुंदों बिराद गाज्रि जाना दङ खाफालानो बिराद गाज्रि जोंना नोंसोर मा जानला मोनला खोथा बुंलायबाय थादों सरि मेडाम समबारा दहाय गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय मा लोगोसे जोंनि एन्टारप्राइज कम्पानिनि गासिबो लेखा कागज पत्रआ गारिजों लोगोसे सेवहांगार जाजोब्बाय हेलौ मा एक्सिडेन्ट अ माय गड नै मामि दैया नुबाय दा बिमा दानिया मा जाखो गावनि एन्टारप्राइज कम्पानिखौ डेभेलप खालामनो न'नि सम्पतिखौ फानै 50 लाख थाखाखौ नों दैयाव गारबाय बेखिनि समखौ नोङो जोंनि फिसानो होनायमोनब्ला जोंनि फिसायाबो डेभेलप जागौमोन फारसेथिं फरायनाया डाउन जानाय नङामोन जोंनि बे सनानि न'खराबो गावस्रानाय नङामोन नोंनि बे बुजिस'हायै हायै खामानि मावनो थाखाय बेसेबां गाबरखौ दिनै आंखौ निमाहा होदो बिफा आंनिनो गोरोन्थि आंनि बे एन्टारप्राइज कम्पानियाव आं चेयारमेन जानो गोसो जायामोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन दिनै आं गाब्र'नांबाय आंखौ निमाहा होदो आंनिनो गोरोन्थि जाबाय बे थाखाया बहानिफ्राय फैदों खमसे खम नों बुजिनांगौमोन ना आं बे कम्पानियाव जेसेबां सम होदोंमोन आं बे समखौ फिसानो होनायमोनब्ला दिनै जोंनि फिसायाबो
बेबायदि दुखु जानांनाय नङामोन आरो फरायनायावबो डाउन जानाय नङामोन। दे बिमा, जा जाबाय बावगारलांदो। जों फिसानि फारसे गोसो होनांसिगोन। सनानि संसारखौ जों दाफिननांसिगौ, नङाब्ला जोंनि संसारा थेर बेथेर जालांगोन। आं दिनै बुजिबाय बिफा। दिनैनिफ्राय आं सासे मोजां बिमा आरो सासे मोजां बिसि जानो नाजासिगोन।